मोखांखैसो होनाव उनखै बेसेखौ बेखौ Holi special Hello लोगोफोर गुड मर्निं हैप्पी होली दिनै होलिनि गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय ओइनो मालाय गोजाननिफ्राय ओरै हरलायदो आरो माने दिनै ब्लग लाबोनो होनना फैलायबाय लोगोफोर माने दिनै स्पेशल होली स्पेशल जोंहा मा बानायदों फिथा मा फिथा टाउनि होली गेलेखांबाय होलिया मैयानिफ्राय गेलेनानै कालारानो खारबावाखैसो ओमफ्राय आरो दिनैबो माने दोखो गेलेगोन रखम भाबाव दंखायो माने नंगौ दुगैलायाखै इमान बोरै दुगैबावलायासो माने होलिनि माबा गेलेनानै ओमफ्राय आरो दिनै नै फिथा बानायदों लोगोफोर मा होनो इखो थावनि फिथा बानायगासिनो दङ थ' मोनजासिगोन दिनै होली स्पेशल नालाय थावनि फिथाबो मोनजागोन आरो लोगोसे दान्दिसे नोंथांमोना आरो माबा माबि नुबावगोनसो प्रग्रामखौ नायलांबाय था जोबनायालागै दिनै माने बहुत गोलाव जागोन ब्लगाबो आरो इन्टारेस्टिं जागोन आरो नोंथांमोना नायलांबाय था होली स्पेशल नङा होनलाय मा मावगोन दिनै मा मावगोन बहुत मावगोन नायलांबाय थादो जोबजासिम होमबासो मिथिगोन ना दा खोन्थाबा इन्टारेस्टिं माबोरै जागोननो ल' जागोन इन्टारेस्टिं ल' जागोन दानो लोगोफोर फिथा सावबोनायखौ बिखौ जाग्रोनोसै आरो थ' लोगोफोर नै फिथाखौ होबायानो सारायाव मोनजासिगोन मोनदों मोनाखै हा मोनहां जादों ना ओरैनो मोनहां जादों लोगोफोर दान्दिसे उनाव मोनजासिगोनानो गोथाव बरियाके संदो एसे खामनो होबा मोजां जागोन आरो खामफ्रामनो होबा एसे गोथाव जायो होमबासो थ' मोननो होगोन जानायखौ खिथियावसिगोन आरो थ' लोगोफोर फिथायानो माने जमा जानो मोनासै माने जाग्रोजोबखाबायानो गोथाव संबाय दङ मोनबावसिगोन आरो मोनबावसिगोन थेवब्लाबो माने जमा खालामनो जानो मोनाखै जानाया साथुरमोन मानसिफोरा खालि दंसोगारोमोन आंबो जानो होननानै फैबाय फिथायानो थाइनैल' मोनदों गोथावथार जादों संख्रियाबो मोजां थानांगौ माखो नोंनि माखो Makasih bodoh nih. Gudu. Happy Holi. Happy Holi jawabannya. Happy Holi jawabannya cerita. A few moments later. Holi time mau giding neng kade. Fwnjaनो लुगैदो. Fwnनो थांदो ना फनजानो थांदो. फुननोसो थांदो होली टाइमाव दिनै होनबा मोखां माखा ओरैबो जाना फैखागोन नै खानायानोबा माबा गोजाखा गोसोम गोफा जाना खारबोखागोन नों दिनै होली फोननो थांग्राया होली फोननो थांग्रा फोनजानो थांदो होली स्पेशल दिनै ना जानो लिंहरदो दाबसे जायगायाव ओंखायनोथ' ना लायनो थांहांदो आरो जानोबो थांहांदो थ' लोगोफोर थांनोसै रेडि जोंहा नै स्कुटि गुफुरदो माने होली स्पेशल दिनै पार्टी होली स्पेशल पार्टी दङ लोगोफोर नायलां मा ना सारनायखौ नायलां दान्दिसे उनाव नोंथांमोना ना सारनो नुहैगोन आरो माने अरे नों लाब्रा Happy Holi guys Holinya nasar Aida beliau, Aida nau mana ini? Armoy ada dalam tangan mai, Holi delegasinya lagi bersama. Belum berlama, belum pun kau. Sangat susah wilai. Sangat sana mokhang kecil dah. Udah besi kuai.
गोसाथार जागोन सयलाय सालाबाय टाउनखै सायो गोसाथार सयलाय सायो गोसाथार सिगां जाखाया आङो सानो इसिखायालाय माथो हाबसोना थाबाय थाबाय र' लाबो सिजोब्बाय लोगोफोर सिजोब्बाय अ माथो मोलेले जाबाय लोगोफोर जों आइलानाव मोनफैबाय ओमफ्राय दानिया लुलु बिफाया आरो महिलारिया थलदंगाया ना सारानदो बिखुनजो लानाव बिसा ना जानो लेंहरबाय दं लोगोफोर ओमफ्राय दाना नायनाय नै यानि ना सारनायखौ र' दासो दे नाया सारदो होमबा आरो महिलारि बिथाङा ना सारनो रोंगोन ना रोङा नायदो लोगोफोर गेङाबाबो भेरि एक्साइटेड नै आइया जोंहाय नाखौ वाव गेंदो रोंगो बारदो खिन्थु नाया देसं खनसेयावनो फैखायाबा नों गैखाला नाया क्लु खालामदों बया बारदो हमथा खान्था लाबोना लाबोखैनो हमथा नाया खारलांसै र' लाबोथो र' नै खनसे बाव मासे मोनबायानो बाल्थिया बेसे फिसा नायानो गलांफिनगोनसो बे फैयाखै खोमा जानायानो मासे बारनायानो बेनो सारनाया जायाखैनो जाखायो बिदि लाबो आं माबानानै होनो बेखिनियाव ना मला मानिला एसे मोजां जानो ना नै फिसा खालामना होबा थांनानै इ ना खननायानो इनाय खन ओरै बोला ओरै गोलाव दालाथ' नङा दायो सारबोला नायाबो बेयाव ओरैबायदि ना गेदेर दं नायनोसै इसोर सानै मानसिया ना गेदेरखौ हमना होनो हागोन ना हाया दिनै मानै मोनबाय ओमफ्राय नायबावनोसै बाल्थिङाबो एसे फिसा फसंदखौनो जाथाराखै आङो ना गिदिरखौ मोनगोन ना मोना हायाव गाथाबना दोन मानसि खानै नांगौमोन इ नाखौ मोनदांबाय थायो फैया गिदिर बारलांबाय ए सानैल' मानसि बोहैनानै मा जानो हमसिनखायाबालाय बे गलांसिनसो इयो नै खानै मानसिनि ना हमना मोनजागोन ना मोनजाया दिनै नाखौ ना गिदिरा गलांबा दे गलांखाबाय इयो ओइनो दङ बिराद टेकनिकआव बोखादो खिन्थु एसेसो फैदों नामा
ना जिया मोनो माबायानो ओइ नाखौ गेदेरखौ हमदोलै नाखौ गेदेरखौ हमदो माबायानो मोनो जाना फैदों होनना नायानो नै गुलां हरजोब्बायसो नाया बेदेथारा फैयासै संनायालाय नोंहा इयाव थांजायानोमोन खोमा सोरनियाव इनिनो गलांगोनैनो नोंहा ओइयाव थांफिनबाय नाया गलांफिनबाय ना गिदिरा आं होनखादोंना ना गिदिर हमनाया नोंसोर होनना बोर बाथियालाय बाथिया इयाव अबे नै र' बा मुला ना गिदिरा गलांबाय इयाव ना गिदिरथार मासे दं र' इस्टु गिदिरसिन दं संनाय खोन्थिनाय बा नायानो गेदेरथार आरो मासेबो गेदेर दंबावो इ गलांगोनलै बोरियाव दोनैयाबा दोनै थांगोन बाल्थियाबो एसे फिसानो हि नायानो गबोगोन इयो लोगोफोर नाखौ सारखांबाय दानिया नै नायहरदो लोगोफोर नाया बेसे गोबां मोनखो दाना सायनोसै लोगोफोर हारसिंनो बिसालथिफोरनाबो रावबो फैयासै माने लिंहरदोंमोन गासैखौबो फैथो होननानै नाथाय रावबो गैया हारसिंनो मिस खालामदो गासैखौबो माने रावबो फैयासै आरो लिंहरदोंमोन टाइमजों लोगोसे गासैखौबो मिस खालामबाय ओमफ्राय रावबो गैया आरो लोगोफोर नै हलि स्पेशल नाया बेसे खै केजि जागोन इयो नाया ना नैखौबो ला नैखौबो लाबोनो वाव बा हलिनि खाना दिनै नै ना माखाया नाय एसे गोबां आरो जेयाव दंबावोसो नामा आरो इयाव दंबावो नाया बा ना सायनाय बिदि अबस्था जाजना दं नै सासेयाबो माथो फुल्लाला जाजना दं नै आया नायनाय इसोर मा खानायलाय मारलि इसोर हलिखौ इदि गेलेयो है दै गेलेना दै गेलेनाङा माथो इलाय ए लगायबा कालारा लेथ्रा जायो ए इदि गेलेयो गथ'माखालाय बाबु सोरनानै ने ओइ आइनो नायानो इयो नायानो हलि जाजोब्बाय सुलिलै बा सोरिलाय पुरा कालारिं दिनै आंथ' अबस्था गैला मा जाखोथाय आङो खर'निफ्राय आथिंहालागैखा मोनबायानो नै बरियाखि जाथावथाव फ्राय आरो वाव नायसिनाय बाबि जादों नाय गोथाव जादों ना आं साखिदोसो साखियाखै जाबायानो थागोन इयो संबोलांबाय थागोन जाहोलांबाय थागोन बिदिखा मिथिखागौ आङो नाथाय जाथावथाव जाखादों लोगोफोर आंबो आरो होख्लायनोसै इखो माने बिराद गोथाव नुखादों आरो जाथावथाव आङो नैखौसो जानो लुगैयो बेखौ जाना फिसाखौसो थेवब्लाबो बेखौबो जाथावथाव जादों मोजांथार जादों माने गोदै जादों आरो जानो नाया संख्रिजों माबादों बरिया जादों नै नाहर बेयावबो सङै जाबाय दङ हलि गेलेनानै मानसिफोरा अबस्थायानो गैया नै सासेयाबो मैलारि मालाय हुगारना हाग्रा मालाय खासे नोंहा मालाय फोनजाबाय था मालाय हुगारना दंखायोना नोंहा नै सासेया माथो सिर
गथ'आ हलि अबस्था नाय बा हलि गेलेनाय बिदि दै दोस्रायो बिदि दै दोस्रायो खर'आव गैया खर'आव गैया खर'आव होआखै सबसे अबस्था गैया नै बिदानो नाय केमेरायाव माबोरै मोनो सालथि हेपि हलि मोनफैग्रि ओंखाम होख्लायखाबाय होनना थ' लोगोफोर दानिया जानाय लोंनायनि सम गासिबो जयैनो बोथिसे रंजा खुसियै हलिनि दसे दान्दिसे रंजानानै जों गासिबो बोथिसे ओंखाम ज' जाबाय लोगोसे दान्दिसे उनाव आरो खेबनै खेबथाम दुगैना लानानै खेबथामानो जाबाय दुगैनायानो मोनाबाबो जोबाखै रखम आरो माने मोनाबाबो जोबाखै रखम हलियानो जेथा आंखौ बोना जेथा ओइ जेथा ओइ आंखौ बोना सोरबो सुबुरदा खारग'लांबाय फैनाय दुगैलायो आरो बरियाके माबोरै मोनखो हरनि 6टा 7टा जालायबाय नै बोरै जाजोबगोन मानसि माखाया हरनि बोरैबा जालायखो जोबनोनो रोंला बाय बाय ना मा लायो गासिबो लादो रावबो गैला नामा गैला जोब्बाय जोब्बायनो आरो बावैनो जायो कालारा गिजोबो हरलायना बलेन जाबाय कालारा जोबो मोनालायबाय हरनि 7टा जालायबाय थेवब्लाबो हलियानो जोबनो रोंला लोगोफोर